खुलुमबाय, आंनि मुङा नरजित नार्जारी। दाख्लै बावैसो क'क्राझार जिल्लायावहाय 6 आरो 7 माबायाव थारिखआवहाय बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बान्था राननाय हाबाफारि जालांबाय। बेवहाय आंहाबो उदालगुरि जिल्लानिफ्राय बेस्ट सापर्टिं एक्टर आंबो बान्थाखौ मोननो हादों आरो लोगोसे जोंनि उदालगुरिनिफ्राय सानैसोआ मोनदों। बे मा फिल्माव मोनदोंमोन नोंथां? आङो माबायाव लोगोरि फिल्माव मोनदोंमोन 2012 मायथाइनि। बेखौ सोर दिहुनदोंमोन? बेखौ जोंहा बापन सार होननाय सासे दं, ओमफ्राय बिथाङा दिरुनदोंमोन आरो डिरेक्सनखौ सोर होदोंमोन? डिरेक्सनखौ रोनाव सोर। बे बान्थाखौ मोननानै नोंथाङा माबायदि मोनो? बे बान्थाखौ मोननानै आं गोबां गोजोननाय मोनदों। जिहेथु आं बेफोरबायदि गोबां सिनेमा बानायदोंब्लाबो बेफोरबायदि बान्थाखौ आं मोननो हायाखैमोन। दा बे बान्थाखौ मोननायनि थाखाय आंहा माखासे उत्साह, माने आरोबाव मोजांनिफ्राय मोजां बानायनो गोसो जादों। जिहेथु आङो गावनि रोंनायखौ नैबे बान्थानि गेजेरजों एसेबाबो हमनो हादों जे आं एसे रोंमारदों। बे खारनावनो आंनि बेफोरबायदि बान्थाखौ होदों। बिदिब्लाथ' आं जिरायनानै थायैया मोजां, आं ओंखारबावनांगोन बेफोरबायदि साननानै आं गावखौनो गाव खोब गोजोननाय मोनदों। आरो सोरबाफोर बिदिनो मोजां माने फिल्म मोजां डिरेक्टर बा प्रडिउसार ओंखारोब्ला आङो थांनायाव दं बेखिनिखौ। ओमफ्राय बे सावथुन मुलुगाव, बर'नि सावथुन मुलुगाव नोंथाङा बे फोथाराव माब्ला आगान होजेनामोन? आं बेखौ 2005 मायथाइनिफ्रायनो आगान होजेनदों। गिबियावनो आङो एलबामाव बानायदोंमोन बड'लेण्ड हिर'। बिनि उनाव बड'लेण्ड हिर'नि जि रल एक्टिंखौ नुनानै क'क्राझारनिफ्राय मोनसे बावखुंग्रि फिल्म प्रडाक्सनाव आंखौ लेंहरदोंमोन। 2006 मायथाइयाव बिथांमोना मोनसे फिल्म बानायदों, बे नों आंनिनो निजोरा फिल्म। आरो बिनि उनाव बिथाङा मोजां मोननानै आरो मोनसे फिल्म होबावदों आंनो, थाखानि थिंख्लि। बेयावहायबो आङो लानो हादोंमोन। आरो बिनि उनाव बिथांमोना आरो मोनसे खालामदोंमोन, साखन्द्रा फिल्म। बिनि उनाव जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय मोनसे फिल्म फैबावदों, लावथाइनि सिमां आरो समनि देवलें। आरो बिदिनो कार्बि आंलंआवहायबो माखासे हारसाफ्रा बोरै चेनेल मोननानै आंखौ खबर हरनानै एसामिस फिल्माव मोनसे लानो हादों, नाहर फाहि होननाय फिल्मावहाय। बेयावबो कमेडियान रलखौनो लानाय जादों। नोंथाङा माबाफोर फोरोंथाइ लादों नामा बे फिल्म जगतआव फैनायनि थाखाय बा फिल्मनि फोथाराव फैनायनि थाखाय? औ, बेखौ आङो ओरैनो सिगाङावथ' आङो ओरैनो कालसार स्टेज प्रग्राम बिदिनो बायदिसिनायाव खोब इन्ट्रेस्ट दंखायोमोन गोदोनिफ्रायनो, उन्दैनिफ्रायनो। आङो जेला 2018 मायथाइयाव आङो वर्कशप मोनसे मोनदों NSTनि आन्दाराव। बेखौ 45 डेज आं वर्कशप खालामदों। बिनि उनाव आं पबित्र राभाजों बोसोरथाम हाबाफारि, बे द्रामानि थ्रुयैनो आं गोबां इण्डियानि दाब दाब जायगायाव गिदिंनो हादों बिथांजों थाफानानै। बिनि उनाव आं संस्कार भारती, बे संस्कार भारतीयावबो 15 दिननि थाखाय आङो वर्कशप लानो मोनदों। जोंनि गुरुआ जाहैबाय मुकेश खान्ना, बिथाङा जोंखौ फोरोंनो मोनदों। आरो लोगोसे श्रीमती रानी बिथाङाबो जोंखौ फोरोंनो मोनदों। खोब आं बहुद गोजोननाय मोनदों कालसाराव ओंखारनानै। आरो दिनैसिम आं कालसाराव ओंखारनानै गावखौनो खोब गोजोननाय मोनदों जे आङो कालसारखौ जिहेथु आङो थैजासिम बावनो हायि बायदि आं मोनसे गोसोआव साननानै थानाय दं आरो। खारन आं बिनिफ्रायनो थाइसे थाइनै माने आरजिनानै लाबोयो। आरो लोगोसे आङो गभमेन्ट प्रग्राम खालामो, एवारनेस प्रग्राम, जेरै NRSनिफ्रायबो खालामो एवारनेस प्रग्राम। आरो इलेक्सन फैगासिनो दं, इलेक्सननि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव इलेक्सननि बिखय आंखौ एवारनेसनि थाखाय लेंहरो। आरो प्लास आंहा सर्ब शिक्षा, राइट टु इडुकेसन, बिदिनो बायदिसिना एवारनेसखौ आं खालामबाय थायो। आरो दाख्लैबो बिथांमोना वर्ल्ड भिजन उदालगुरिनिफ्राय बिथांमोनाबो आंनो एवारनेस प्रग्रामखौ खालामहोदों। थिग बिदिनो बोसोरिखिया माने इयारलि एसे एनै गरसे गरनै आं कालसारजोंनो खामायबाय थादों बा मोनबाय थादों। आरो बुंनो थाङोब्ला आङो न'खरा बेजोंनो एसे माने सोलिनो हादों आरो साननानै। आथिखाल माबाफोर गोदान प्रजेक्ट सोलिदों नामा? दा गोदान प्रजेक्टआ नै दासो आंनाव फन फैदोंमोन। बियो आरोनावनिनो, बिथाङा आंनो मोनसे रल होगोन होननानै बुंहरबाय। आरो बेयो जोंहा बे दैजिंनिफ्रायनो स्टार्ट जागोन बे माबाया शुटिंआ। दा बेखौ आं फाइनाल मा रलाव होगोन एसेबां डिटेल्स मोनाखै। दा बिथाङा जास्ट आंखौ दासो फन हरदों, नोंथाङा बे माबानिफ्राय दैजिं फेस्टिभेलनिफ्रायनो स्टार्ट दं नोंनि माबाया होननानै खोन्थाहरदों आरो। आं एक्सुवेलि आंनि दा बांसिन कमेडियानखौ आं बानायबाय थादों। दा बे हिसाबै मानसिफ्रा आंखौ कमेडियानखौ बांसिन माबायो। खिन्थु आंना बिदि नङा जे आं कमेडियानल' बानायलांगोन बे गैया। आं जेखौ हायो आं बेखौ सेस्था खालामो। आरो मायाव फिटेड बेखौ डिरेक्टर आरो प्रडिउसारफ्रा बिसोर सेलेक्सन खालामो। खिन्थु आंनिफ्राय आं गासिखौबो नाजानो गोसो जायो आरो हागोनखौ आङो माने नुहुरो आरो।
बेखौ जोङो आर्टिस्टफोरखौ जिहेथु फोथांनानै लाखिनो थाखायब्ला जोङो एक नाम्बार जोङो प्रडिउसारखौ माने नांथारगौ जायो आरो प्रडिउसारखौ जोङो दा जोंनि बर' समाजावहाय कमार्शियेल बिदि फ्राय मोनबाङाखै जिहेथु जोङो सोरबा साफा सानैया गोसो जानानै गावनि फैसाया जि खरस जायो बेजोंखौल' माने दिरुननानै थानाय बिदिखौ जों नुदों खिन्थु दासिम जोंनि बर' समाजावहाय पियर माने कमार्शियेल दिरुनथारनाय सासे बा मोजां प्रडिउसार जों मोननो हाथ'वाखै जिहेथु बिदि कमार्शियेल प्रडिउसार ओंखारलाङोबा जिहेथु जोंनि आर्टिस्टफ्राबो थांना थागोन आरो प्रडिउसार थांना थाब्लासो जोंनि आर्टिस्टआ थांना थागोन आरो प्रडिउसारखौ फोथांनो थाखाय जोंनो मोनफ्रोमबो जिल्लायाव बा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मिनि हल नांथारगोन आरो जिहेथु बे मिनि हलजोंसो बिथांमोनाबो माने गावनि खरसा थांनाय बेखौ बिथांमोना मोनफिननो हागोन आरो बेयाव मोनफिननो हाब्लासो बिथांमोना सेकेन्ड टाइम मावफिननो हागोन दा जोंनियाव ओरैबायदि जायो बर' समाजाव जेसेबां खरस थांदों बेखौ जोङो मोनफिननो हाया बिनि थाखाय जाय जेने थेने सासे सानै प्रडिउसार ओंखारदों बिथांमोना बे फिल्म बानायखांनायनि उनावहाय किसुमाना माने बिदाय लानो गोनां जायो जिहेथु गावहा माने लिमिटेड माखासे इनकाम लिमिटेड माखासे रां रुफा थायो बेखौनो बाहायखांनायनि उनावहाय जुदि इनकामखौ मोनफिनाब्ला बेखौ बिथांमोना गिनाय फैयो ओंखायनो आं खावलायनो लुगैयो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना जोंनि बर' समाजखौ बयबो नायनांगौ आरो हेफाजाब होनांगौ जिहेथु जोंनि बर' समाजाव बर' फिल्मखौ नायनांगौ जोंनि समाजाव माने गोबां मोजां मोजां आर्टिस्टफोर सौफैबाय आरो मोजां गोजानाव सोलोंनानै फैबाय जेरै NSTNनि आन्डारनि थ्रुयैनो NSTNबो ओंखारबाय दा कालसाराव जोंहा गोबां माने मावनो गोनां खामानि दं जिहेथु जोंनि बर' समाजनि जेसेबां जेंना दं जों कालसारनि थ्रुयैनो बे सावथुननि थ्रुयैनो जों माखासेखौ फोरमायलांनो हायो आरो दा जिहेथु गोदान दा लाइमोनफोर फैगासिनो दं बिथांमोनखौ आं आंनिफ्राय खावलायनो लुगैयो जिहेथु कालसारजोंबो गावखौ सिनायथि होनो हायो आरो रोङोब्ला कालसारजोंबो गोबां इनकाम दं जेरै आङो सिगाङाव फुरा माने 5 बोसोरनि गोजौआवहाय आं सेक्रिफाइस खालामबाय कालसारनि थ्रुयैनो दिनै आंहा कालसारजोंनो माखासे गोबां इनकाम फैगासिनो दं दिनै आंनो 15 जन करि माने आर्टिस्ट नांगौ दा आर्टिस्टखौनो मोनैनि खारनाव आं गोबां खस्थ' लानांगौ गोनां जायो दिनै जिल्लायाव जोङो द्रामानि वर्कशप होथारनांगौ जायो दा द्रामानि वर्कशप होनो थाखाय जोङो माखासे सोलोंनो गोनां बा सोलोंग्रा जोङो आर्टिस्ट नांगौ जायो बिथांमोना गावसोरनो इच्छा जानानै गावसोरनि इन्ट्रेस्ट लानानै फैनांगोन दा जोंनि बे समाजाव मा सानो माने कालसाराव फैसा गैया कालसारजों थांनानै थानो हाया खिन्थु बेखौ आद्रा जुदि साननानै थायोब्ला बे आद्रा जागोन खिन्थु बेजोंनो जुदि नोङो गोसो होनानै मावोब्ला दानि जुगावबो कालसारजोंबो थांना थानाय माखासे राहा लामा दं आरो डाइलग माने आङो माबाखौनो लाबोनोसै एक्सप्रेसन एसे जि हायो नङा होमबा नोंथाङा मा बुंनो सानदों मोनसे मिनिनायनि रल ओमफ्राय जुदि बेयो मोनसे माने नुफेरै बुस्थुखौ नुनानै गावखौनो माने मिनिखांहोनाय बेबायदियाव सोलियो आरो